हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयखौबो। आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आङो दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय। फुंनि खामानि जोबस्रांजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संनो नागिरबाय। आङो दिनै मा ओंखाम मा ओंख्रि संनाय जायो, मा मा भिडिअ खालामनो हायो बेखौनो एसे शेयार खालामलांसै। नोंथांमोनहा अननानै नायलांबानो जाबाय। आरो आंनि भिडिअखौ सोरबाफोर गोदान नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो। होमबा लोगोफोर नायलांबाय थादो। लोगोफोर नै बोथोरा दिनै अखा फ्रि फ्रि हालाय एसे मोजां जालाय जागासिनो आरोना, बांद्राय मोजां नङा। ओमफ्राय नैबे दखरसे माबायाव मैथा दंमोन ना जोंहा दखरसे, बेखौनो दिनै साफा स्र' दानस्रांजोब्बाय आरोना। फिथाइ थाइख्रिजोब्बायमोन, बेखौनो सायदों दिनै ना गोरानजों जागोन आरोना, लकेल ना गोरान न'निनो, माने बिबोनांमोनहा हरनाय आरोना। दा देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो। बेखौनो दाननानै बोथिसे सायबाय आरो बोथिसे बिबोनांमोनहानो हरबाय आरोना खावसे। ओमफ्राय नै एसे स्रां नुलायबाय जायगाखौ, मैथाखौ दानस्रांनानै। मैथा बांगाला जा मोजां मोजां बिबार बारबाय जोंना, जा गोजौ गोजौ जाखाबाय। नै मोनफा मोननै मैथा बांगाल दंमोन ना, बेखौनो सायना खानानै जाबाय थायो जोंहा सम सम। दा बिबार बारबाय आरोना नै लोगोफोर, जि मोजां नुयो मैथा बांगालनि बिबारखौ आङो। लोगोफोर नै आङो ओंख्रि संनो रेडि लाबाय आरोना। सामब्राम बानलुखौ हाथ'वाखै आरोना, आङो हानानै लानोसै रेडिनो। ओमफ्राय मैगंखौ सुखांबाय आङो। मैथाखौ नै सायनानै सुनानै लाबाय आरोना। फिथाइ थाइख्रिजोब्बायमोन, फिथाइ गोरलैखौबो होदों। ओमफ्राय नोरैजाय नै ना गोराना नै ना बान्दो बलायनायाव हमनायमोन आरोना बिबोनांमोनहा, बेखौनो मैया आराम फोराननानै नै दिनै एसे हरबाय, बेखौनो मैथाजों संनो नागिरदों। मैथाजों ना गोरानजों संसै। गासिबो लोगोफोर नै आङो सुनानै लाबोबाय आरोना, सायनानै आरामनो हाना लानोसै आङो। लोगोफोर आङो बे सामब्रामखौ नाफामनि थाखायसो हादों आरोना। माबा मैथा ओंख्रियावथ' एफाग्राब सामब्राम नाङा, सामब्राम दरसेयानो जायो। ओमफ्राय आङो नाफामाव दरनै, ओमफ्राय माबायाव मैथा ओंख्रियाव दरसे होगोन आरोना लोगोफोर। ओंखायनो आङो दरथाम देनानै लादों। नाफाम जागासे दंबायो जोंहा, बेखौनो दिनै बाथोन जाबावनोसैलाय, नाफामखौ जोबसिगोन आरोना दिनैनिफ्राय। गगा मोन्दों आरोना लोगोफोर, आंना गारामाया बोरैबा जाबाय, गाराङा देब्रायनाय बायदि, माने गारामाखौ जा बोरैबा मोनगासिनो, सेब सेब सेबनो बोब्रानाय बायदि मोनगासिनो। फिसाला गेदेरा मोनग्रोबाय, बिनिफ्राय आंनावबो जाबाय, आरो बिफायाबो गगासो मोननो नागिरबावबाय। बिफायाबो न'आव जाबाथाय आरो बिदिनो फारि फारि जायो आरोना गगाया। बानलुखौ आङो बिजौ बिजौखौल' माबानोसै, बाथोननि थाखाय जाबाय आरोना बियो। सामब्राम गुफुर होगोन एसे। जाबाय आरोना लोगोफोर, नै आङो सामब्रामा जाबाय। लोगोफोर नै आंनिया थाव होबाय आरोना सारायाव, थावा दुंबाय नै मोननैयावबो। बेयाव नाफामखौ संगोन आङो, ओमफ्राय बेयाव मैथा ओंख्रिखौ। नोरै बे जाबाय मैथा ओंख्रिनि सामब्राम बानलु आरो सामब्राम गुफुर, बेयो बाथोननि आरोना, नाफाम बाथोननि। बेखौ हरग्रोनोसै आङो मैथानिखौ नै, आरो ओरैजायहाय नाफामनिखौ हरनोसै आरोना लोगोफोर। मोजां एवना लानोसै ओरैजायनिखौबो ओरैजायनिखौबो। लोगोफोर मैथाखौ हरनोसै आङो नै। संख्रि होबाय लोगोफोर, आङो मैथायाव संख्रिल' होगोन आरोना, आङो हालदै होआ। रबहांबायानो नै मैथा ओंख्रिया दसेनो ग्लेब थांखायो। ओमफ्राय नैजाय नाफामखौ होनोसै आङो, सामब्रामा नै मोनहांबाय। नाफामखौ होनानै दैजोंसो फोमोनगोन आरोना लोगोफोर। लोगोफोर नाफामा आङो खुरैयाव बख'नानै लाखाबाय, बेखौ जोब्बाय आरोना। बिनिफ्राय बे जागासे गैला। दै होनोसै लोगोफोरनियाव नाफामाव। दोनसै खोबग्राया नै लोगोफोर, बेना। खोबग्रा दं आरोना बेनाबो। लोगोफोर, आंना मैथाया एवनाया जाबाय नै, मोजां एवखाबाय आङो। ओमफ्राय दै होनोसै। ना गोरानखौ होना लानोसै लोगोफोर नै, सुनानै लाबोबाय आङो। ना लकेलखाय जा मेजेमखा आरोना लोगोफोर, दैमानि ना। खोबना होनोसै, गोदौबाय थाथ'थोंसै। बांद्राय खोबजानाय नङा, मैथा ओंख्रिया गोदौफावो नालाय। लोगोफोर नै आंनि नाफामा दैया रानजोब्बाय आरोना नै, दुन्दियाखौ होआखै आं, माइरं सुहैगौ मानि रानबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दुन्दियाखौ हरनोसै नै, दुन्दियाखौ फिसा फिसा हानानै लाबाय आङो। एसे सिगां होनो मोनबा मोजांसिन जाबावसिगौमोन दुन्दियाया, रोसि जेब जेब थानायावनो माइरं सुनानै लायग्रोनायावनो दैया रोसिया रानथाबजोब्बाय आरोना लोगोफोर। नाफाम बाथोना जाबाय आंनिया। बेखौ दा आङो मैथायाव होनोसै दुन्दियाखौ एसे। मैथायाबो जासिगोन एसे गोदौबावबानो। लोगोफोर नै मैथा ओंख्रिया मोनसिगोन आरोना आंनिया नै मोजां रबबाय आरोना। ओमफ्राय आङो नै बेखौ दुन्दिया एसे होनानै खांहरनोसै। मैथा ओंख्रियाव दुन्दिया होआबाबो जायो, ओमफ्राय आङो नै हानाय थानायखाय नाफामावबो बांद्रायबाय। आरो दुन्दिया बुस्थुआ थिनानैबो दोनजाया, थाब माबायो, ओंखायनो इयाव मैथायावबो एसे होनोसै आङो। मोनबायबो आरोना लोगोफोर आंना, खोबनानै दोनसै। ओंख्रिया मोनजोब्बायानो गासिबो, नाफाम बाथोन ओमफ्राय बे मैथाजों ना जाबाय। ओमफ्राय फुङाव दहाय बिनानावा संदों आरोना नै इयाव गथ'फोरनि थाखाय। गथ'फ्राथ' मैथा ना गोरानखौ जागोन ना जाया थिग गैया। ओमफ्राय नैयाव नै बिमादैया आलु टमेट' ओमफ्राय ना गोरान होनानै संदों आरोना लोगोफोर। मोनखांबाय, बरिया टेस्टि जादों बेबो। ओमफ्राय नाफाम बाथोना जाबाय, ओमफ्राय नै मैथायाबो जाबाय। ओमफ्राय ओंखाम जानबाय आरोना लोगोफोर नै। लोगोफोर आङो नैबे खोरदैखौ जानो नायदों आरोना नै, ओंख्रियाथ' मोनखांजोब्बाय आंना, ओंखाम जानना होबाय। ओमफ्राय नैयाव दुन्दिया एसे लाबाय आङो, दुन्दिया आग्लायनायखौ बानलु सामब्राम गुफुर मोनसे लाबाय। ओमफ्राय नैखौ जागोन आरोना आङो, गगा रुंनायनि एकदम गारामाया सुखा सुखा मोनगासिनो, बेखौ खाजि बानायनानै जानोसै आरोना लोगोफोर। लोगोफोर हाना लाबायनो आङो थाइसे, ओमफ्राय बानलुखौ थिग्लिनोसै आङो। एकदम थाम्फै एकदम अयथासार मैखौ थुग्लिनोसै आङो। गोथाव मोदोमखाबाय लोगोफोर। गोथाव। नै जानोसै आरोना लोगोफोर, आङो बेयाव जिरायनानै बाहेरायाव। फिथा जानो आखाइ लेथ्रासो खोमा, सामस गैया। हा बांद्राय बोखोआ बैखौ नायाखै। ना हा होनो मैगं फोनो जागा दाख्लै नों जाहरगोर, गोखा जायो ना। दरा मैगं फोथ'वाखै, दराखौ खाना होग्रोबाय। अखायानो नै दा एसे सान्दुंलायबाय, दहाय फुङाव अखा फ्रि फ्रिसो हादोंमोन। जाहोदो ना। मा आं बेयाव जिरायनोसै, हनै हनै जादो। हारसिं माबानानै जाबाय फोननानै। थाइसे हाबावनांगौमोन। लै थाइसे हाबावनो। आं थाइसेल'सो हादोंमोन, आराम मोनदों गोदोनो। लायबाव लायबाव लायबावलाय हाबावलाय बिदिनो बबाया मादोंना। हालदै जाया? हा? हालदै जाया। बांद्राय गोखैद्रायबो नङाना, रानायखाय एसे गोदैस्रो जाबाय, गोदैसो गोखैसो। दुन्दियाखौ हाबाव। दुन्दिया सामब्राम गुफुर बेफोरखौ। हानानै लायबावनोसै लोगोफोर, जोब्बाय। थाइनै हो। थाइनै दंखायो लाबोखानाय। लोगोफोर, नै ओंखाम जानो लाबाय, नाफाम बाथोन, नैबे आलु टमेट' ना गोरान संनायमोन, बेखौबो एसे लाफाबाय आं साखिनायनो गोथाव नुथारनायखाय। ओमफ्राय नै मैथाया हाना लानोसै, थोरसियावनो लाजोबनोसै आरोना लोगोफोर।